खुलुमबाय स्टुडियो आं किलिकां ब्रह्म BPF नि गेदेर जयनिं हाबाफारि XNDP आरो बारगो एप्सनि सा 27 निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF आव जयन जादों। नंगौ BPF दलखौ मोजां मोननानै XNDP आरो बारगो एप्सनि गासै सा 27 निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF दलआव जयन जादों। BTC बिसायख'थिनि सिगां साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गाव गावनि मोजां मोननाय दोलोआव जयन जागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो XNDP आरो बारगो एप्सनि गासै सा 27 निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF दलआव जयन जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि लाइमोन मावख'आव दिनै बिसमुरि लाइमोन BPF नि बानजायनायाव BTC नि बारगो हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव XNDP आरो बारगो एप्सनि बिबानगिरिफ्रा गासै सा 27 निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPF आव जगदान जायो। बे जयनिं हाबाफारियावनो बाहागो लायो हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे प्रमिला रानी ब्रह्म MCLA प्रकाश बसुमतारी आरो BPF नि गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। बिसमुरि प्राइमारि कमिटि BPF दলৰ आन्दाৰত আৰু हलथुगाव प्राइमारि BPF दলৰ आन्दाৰত কেইজনমান আপসু ওয়ার্কার আৰু UPPLৰ ওয়ার্কার আৰু XNDP ওয়ার্কারসকলে আমাৰ BPF দলত জয়নিং কৰিছে। টোটেল 27 জন। খুব ভাল কথা, আমি আদৰি লৈছোঁ। যেনক আমি ফিউচাৰত কি কাম কৰিম, কোনটো বিষয় লৈ বেছি গুৰুত্ব দি পেলাই আমি কাম কৰিবলৈ হাতত ল'ম, এইবিলাক কথা মই অলপ জনাই দিছোঁ ইহঁতক। সেইবিলাক গোটেই কথা আমাৰ অহা 20 আৰু 21 তাৰিখত যিটো BPF দলৰ দুইদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিটো ট্ৰাইনেল কনফাৰেন্স হ'ব, সেইবিলাক এই সময়ত ডেলিগেট হাউচ আৰু CWC মিটিঙত আলোচনা কৰা হ'ব। বিশেষকৈ BPF এইবাৰ যদি চৰকাৰ আহে, চৰকাৰটো আহিবই, চৰকাৰ অহাৰ পিছত আমি বিশেষকৈ ইয়াং জেনেৰেশ্যনটো আমি কেনেকৈ ইনভলভ কৰি পেলাই কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি বেছি গুৰুত্বপূৰ্ণভাৱে আলোচনা কৰিম। মুঠতে আমি কৈ আছোঁ যে যেহেতু BTCৰ যিটো ভৱিষ্যত এই ইয়াং জেনেৰেশ্যনৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব, সেইকাৰণে আমি এইসকলক লৈ পেলাই কেনেকৈ আগন্তুক দিনবোৰত BTCত ইনভলভ কৰি পেলাই কাম কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি চৰ্চা কৰিম বুলি আমি কৈছোঁ। ইতিমধ্যে আমাৰ কিছু প্ৰজেক্ট আমি চিন্তা কৰিছোঁ। এইবিলাক প্ৰজেক্টৰ কথাটো আপোনালোকে নিশ্চয় গম পাই আছে, যেনেবা সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট, স্কিল ডেভেলপমেণ্ট, এইবিলাক স্কিল ডেভেলপমেণ্ট থ্ৰু দি মানে সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট কিবাটো আমি কেনেকৈ কৰিব পাৰি, ইয়াৰ কাৰণে আমি বহুত কিবা লগতো আমি যোগাযোগ কৰি আছোঁ। মুঠতে সব মানুহে চাকৰি কৰাটো বা চাকৰি পোৱাটো সম্ভৱ নহয়, সেইকাৰণে আমি বহুত মানে বড়ই হওক, কোনোবা আদিবাসী হওক বা কোনোবা কোচ ৰাজবংশী হওক বা নেপালী হওক বা মুছলিম হওক বা নাথযোগী বা সূত্ৰধৰ বা বেংগলী বা হিন্দীভাষী যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে, সকলৰ সমাজত আজিৰ দিনত হিচাপ নাই মেট্ৰিক পাছ, হিচাপ নাই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পাছ, হিচাপ নাই BA পাছ, হিচাপ নাই MCOM পাছ বা MSc পাছ বা MA পাছ। এই ল'ৰা ছোৱালীসকলক আমি কেনেকৈ মানে সেল্ফ এমপ্লয়মেণ্ট কিবাটো আমি দিব পাৰে তাৰ কাৰণে আমি বেছি গুৰুত্বপূৰ্ণভাৱে আগন্তুক আমাৰ ট্ৰাইনেল কনফাৰেন্সত আমি আলোচনা কৰিম। হয়, চাকৰিও পাওঁ, চাকৰিটো সম্ভৱ নহয়, চবেই চাকৰি পোৱাটো সম্ভৱ নহয়। মুঠতে আগন্তুক দিনত চৰকাৰ অহাৰ পিছত আমি খুব চিষ্টেমেটিকেলি আমি কাম কৰিবৰ কাৰণে হাতত লৈছোঁ। মুঠতে আমি চৰকাৰ আহক, চৰকাৰ আহিলে আমি এইবিলাক কাম কৰিম। हिसाब गैया, किन्तु फैनांगौआ 60-70 जनमोन। हठात जाबाय, जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया। बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन। खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय, बहाबा थांलाबायबाय, बिदियाव माने ज' जानो हायाखिसै, बेखायनो दिनै खम जादों आरोखि। बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि। आंनो लिस्ट हैदोंमोन, लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावाखिसै, दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि। बे जायखिजाया BPF दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों। रायजो राजाया लुबैदों, रायजो राजायानो लुबैदों। बे हिसाबै
फैगौ समाव जोंनि BPF-आनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे BPF-आ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोरो लिडारफोर माखासे आरो माखासे XNDB दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जिखि जाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि फैगौ समाव आरोबाव जाबावगोन नोंथांमोननि जिथु BPF दोलोआ आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा बिथाङाथ' बुंगासिनो मोजां मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो आं मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुआव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया BTC-खौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा BTC-खौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ आसाखौथ' जों बुंजोबनो हाया खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन माने जाखिनि खोथा नङा होमबा बे सिमांफोर बादि माने जेबो गैयैयाव माने जों सिरि मोननाय बायदि मोनदों दा गावखौनो गाव जेखिनि आसा गोदै गोदै होदोंमोन बेफोरो गासिबो नंखाय बायदि नुयो मोगथां मुलुगाव फैयोब्ला जोंहाथ' इसिबां बुंनो खोथाया गैया जेनेबा जों इसिबां गिदिर लिडारनि मानसि नङा सोरजोंबा ग्रास जानाय जोंहा गैया खिन्थु जोंनो जिखिनि आसा होदोंमोन नङा होमबा बेयाव जोंहा जेबो गैयै हिसाबै जों बेखौनो दुखु मोननानै जेनेबा इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा XNDB हिसाबै खस्थ' मोननाय हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन नङा होमबा जायफोरा खस्थ' मोनबाय नङा होमबा बेफोर भुगिनांनाय मानसिफ्रा दिनैसिम हालाय हाफाय जानानै दं बेफोरखौ लानानै दुखु मोननानै आंहा रावनिबो सायाव बेबायदि होननांगौ खोथा गैया गोजौआव मा केपासिटियाव सोलिदों बेखौबो आं नोजोर होहरा खिन्थु जों मोनैनि खेथ्रआव आं बुंदों नङा होमबा लिडारा मा सानदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया मा पलिटिकेल गेलेदों जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया मेनलि जोंहा माने जोंनि जिखिनि मोन्थायफोर बेफोरखौ मोनैयावसो जों दिनै BPF-आव जगदान जाफैदों XNDB हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन माने गोनो गोथो जादों दिनैनि गेजेराव माने हथातखरि लानायाव बेयाव कमफ्रम जाजोबैयाव माखासे मानसिया सफैस्लाबासै आं UPPL-जों दङमोन UPPL-नि जानानै खामानि मावदों जेरेंगाजों ट्रान्सआव दंमोन जाबाय दे